फाइनालि जोङो सफैबाय बेयाव गाखोनायसै गोजौआव जों गोजौआव गाखोगोन बिराद गोजौआव जों गाखोनायसै जायगाफोरखौ माबायदि नुगोन आरो जों गोजौआव गाखोगोन जोङो नै नोंहा बेयाव मोदाय थायो बेयाव मोदाय थायोब्रा बिग्रा मोनायाव थिखियो बेयाव मोनायाव थिखियो बेयाव मोदाय थायो फैदो फैदो गाखोनायसै आरो गोजौआव जों गोजौआव गाखोनायगोन ना माबायदि जायगाफ्रानो बायसिगोन बेफोर बायसिगोन माथो दे बेफोर बायसिगोननो माबायदि जाहांदोंसै बायसिगोन खोमाब्रा हा दा गासिबो दङ सेंग्राफ्राबो दङ हरै बाबा सेंग्राफ्राबो गासैबो बे गोजौआव बेरायनांगौ जोबोद मोजां जायगाया फैदोब्रा जोबोद बरिया थांबाय हानांगोन ना माथो बरिया जायगा नुयो माथो मेंबायलै ओह मेंजोब्बाय मेंबाय बा কি করে আছে আরাম লাগে जायगाफोरखौ बरिया नुहुरो नै बे जाबाय ए होनना बुङो एखेबो बिथिं नुहुरदों आरो नै बिथिं जाबाय गारबस्ती आरो बिथिं जाबाय फाख्रिबारि कापुपारा अनेक थांगोन आरो बिथिं जाबाय खावरं उदालगुरि बेयाव बेरायनानै जोबोद गाहाम मोनबाय दायो जोङो गाहायाव ओंखारनोसै जोबोद गाहाम नांबाय दसे जिरायलायनोसै बेयाव मेंबायना बाब बरिया नुहुरो माथो बाब बेनिफ्राय ओइनिफ्राय बारहरनाङा थैगोनसो बेनिफ्राय बैसिम बारहरनाङा आरो नैबेनिफ्राय ओइथिं बारहरनाङा सेस थांगोन दानो सोरबाया बिथिं ओरै बारबानो थुब थांगोन लोगो लोगो थैगोन बेयाव दसे जिरायनानै आराम नांबाय आरो बार नाङो बार हाजो भुटाना जोंना दानिया सेंग्राफोराबो नै गेम गेलेदों কি বড় না কি बर'सो नोंसोरो बर'सो माथो सेंग्राफोरानो बर'आनो माथो एदावलायनांसिगोन माथो बर'फोरखौनो एदावलायनांसिगोन मा खालामदोंब्रा बर'फोरालाय मा नायखोब्रा मा नायदों नोंलाय मा खालामदों मबाइल नायगासिनोलै नोंबो ना मबाइल नायदोंलै नों गासिबो माखौथो लादिदोंब्रा आङो बिसोरखौ नेपालि सानदोंमोन नेपालि बिहारि सानदोंमोन बैयाव लोगो लोगो बुंनायखाय बर'नो बिसोरो बर' दा बर'फोराबो नोंसोरलाय बबे गामिनि बे गामियानो खारुखुथि दे होमबालाय दायो जोङो बेनिफ्राय ओंखारबाय थांसै दा अबाव थांनाय जायो बेयाव खारना दे लासै लासै बेराय नङाबाथ' खारबाथ' गैला खारबाथ' बैसिं गोलैहैबाय आरो बैसिं गोलैहैबाय
बेबायदि लासै लासै ओंखारलांनांगौ आरो गोजौआव थांनोबाबो लासै लासै थां मेंबाय माथो सोरबा फोथायो नामा मिथिया ताला मारिनाय गोजासो माथो सोरबा फोथायो नामा ताला मारिनायसो माथो बेयाव मिथिया सोरबा थानोबो हागौ सोरबाया मोनायाव डिउटि थानो हागौ आं बारा मोजां मिथिया नै लाइट जोंनायलाय